बुधबारखालि उदालगुरि जिल्लानि 37 नं धनस्री ब्लक कमिटि बिपिएफनि 9थि बोसोरारि जथुम्माया जायो। बोसोरारि जथुम्माया जादोंमोन बिपिएफनि धनस्री ब्लक कमिटिनि मावख'आव। 9थि बोसोरारि जथुम्मायाव फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो दानाय जायो। बिपिएफनि धनस्री ब्लक कमिटिनि 9थि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आलासि महरै रिहन दैमारिया बाहागो लानायजों लोगोसे जायगानि एमएलए सरन बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बिटिसिनि धनस्री बियाबा बिपिएफनि गोख्रों बियाब होनना एमएलए सरन बर'आ फोरमायो। लोगोसेनो एमसिएलए प्रेस मुसाहारिया गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। दिनै जोंहा धनस्री ब्लक कमिटिनि दैदेननायाव 9तम 9थि बोसोरसालिया जिथु जुथुमनाय बे जुथुमनायनि गेजेरजों पुराना कमिटिखौ सिफायनानै गोदान कमिटि दानाय खोब मोनसे मोजां हाबाफारि जानानै थांदों। ओंखायनो दिनै जों गासै जोंनि धनस्री ब्लक कमिटिनि बोसोनगिरि आरो प्राइमारिनि गासै बिबानगिरिफोरजों रायज्लायनानै जों दिनै मोनसे गोदान कमिटि दानानै होनो हादों। आरो बे कमिटिनि दिनै गोदान कमिटिया पुराना कमिटिफोरखौ जोङो रायज्लायलायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ आपग्रेसन खालामनानै गोदानै जोंहा दिनै धनस्री ब्लक कमिटिनि सिमसुं मोसाहारि आरो सिमांसा बर' बिथांमोननि दिनै कमिटि हिसाबै सिमसुं मोसाहारिखौ जों आफादगिरि आरो सिमांसा बर'खौ जोङो गाहाय नेहाथारि हिसाबै मोननो हादों। आरो जोङो वमेन कमिटि हिसाबै जोंहा साबिना बसुमतारी आरो सारु राभा गाहाय नेहाथारि। साबिना बसुमतारीया जाहैदों आफादगिरि आरो सारु राभाया जोंहा गाहाय नेहाथारि। आरो इयुथनि हिसाबै जोंहा बिनुद बसुमतारी आरो गिरीश डेका बिथांमोनखौ जोङो दिनै इयुथनि आफादगिरि आरो नेहाथारि जों दानानै लाफुंनो हादों। खोब मोनसे मोजां प्रग्राम। आरो बिथांमोननि कमिटिनि गेजेरजों बिथांमोना जिथु गोदान दायित्व मोननानै जिथु फैबाय थानाय दिनाव जोंहा 2025 बा 2025 बिथांमोननि कमिटिनि गेजेरजों स्ट्रं भाबै बिपिएफआ इलेक्सन गेलेनो हागोनखौ जों मोनसे मिजिं थिदों। आरो फैबाय थानाय दिनाव जों निस्सय जोङो धनस्री कमिटि हिसाबै आरो पुनराय जोङो देरहाफिनगोन। आरो दिनै बेवहाय जि 9थि बोसोरसालिया जथुम्मा जादों खोब मोजां जादों। डेलिगेटफ्रा जेरैबायदि लेंहरदों बेबायदिनो फैदों। आरो धनस्री समष्टि हिसाबै ओरैनोबाबो बिराद सक्तिशालिखा, बिराद गोख्रों। थांनाय बिथांमोननि जि एमपि इलेक्सन बेबो मोनसे प्रमान। आरो बिनि सिगाङाव थांनाय बिटिसिआव बुंनो थांब्ला माने बिटिसि समष्टि हिसाबै जोंनि जिल्लायावनो बे मोनसेल'सो देरहाखादों। आरो बे जिखिनि धारा बे दाबो दङ। थांनाय एमपिआव इउपिपिएल बिजेपि एखेलगे गेलेसेयावबो धनस्रीयाव बिथांमोना देरहानो हायाखै। प्राय 4,000-5,000 भटआव बिपिएफ दलासो देरहादों। आरो दा बे माबायानो दङ, कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। धनस्री ब्लकआ खोब गोख्रों, दिनैबो खोब गोख्रों मोनसे कमिटि दाबाय। आरो आं आसा खालामो बे कमिटिया आरोबाव फैगौ बिटिसि इलेक्सननि सिगां धनस्री समष्टिखौ जथेस्थ' गोख्रों खालामनो हागोन। गोजाम पुराना हमस्टि बा गोदान हमस्टि सिफायनायखौ सिन्था खालामनानै नायबिजिरना मावनो हागोन। 3.0 अरुण'दयनि गाइडलाइना ओंखारबाय। आरो बेवहाय एल'केसनखौ टारगेटखौ माने गोदान समष्टि हिसाबै होदों। दा आंनाबो माजबाद समष्टिया नामाथ' थिगैनो दङ, खिन्थु एरियाफ्रा अबेबा हाब्बाय अबेबा गबाय। दा आङो बिधायक हिसाबै आंहा दायित्व दं। जिहेतु गोदाननि टारगेट मोनब्लाबो पुरानाखौबोथ' नायनांगोन। ओंखायनो आं दिनै बुंदों धनस्री समष्टिनि खावसेया आंनिफ्राय गलांबाय, माजबादनिफ्राय गलांबाय। ओंखायनो आं दिनै बिथांमोनखौ मोनसे आसा होदों जाहाथे नोंथांमोना गिनाङा, आं दङ। आंनि गोदान समष्टिखौ नायखांनानैबो नोंथांमोना पुराना हिसाबै जिखिनि आंनिफ्राय जि सार्भिस मोननांगौ आं बेखौ होगोन होनना बिथांमोनखौ बुंदों। आरो